मुलुगनि लेथ्रासिन सुबुङा जिउ गोमाबाय। बे समाव मोनसे सोमोनांथाव खौरां। मुलुगनि लेथ्रासिन सुबुङा दुगैनानै जिउ गोमाबाय। थांनाय 50 बोसोर सिगांनिफ्रायनो दुगैयाखैमोन बे सुबुङा, जायखौ मुलुगनिनो लेथ्रासिन सुबुं होननानै बयबो बुङो। बे सुबुङानो जादों इरान हादरनि मुङा एमाव हाजी। बैसोआ 94 बोसोर बैसोनि। गोबाव सम 50 बोसोरसो सिगांनिफ्रायनो दुगैयालासिनो थादोंमोन एमाव हाजीआ, जायनाखि गोबां सुबुंफोरजों मुलुगनिनो लेथ्रासिन सुबुं होननानैबो मुं दोनजादों। मिथिनो मोननाय बादिब्ला एमाव हाजीआ जोबोद दुगैनो गियोमोन। नाथाय दान मोनसेसो सिगां एमाव हाजीखौ गिबि खेबनि थाखाय गामियारिफोरा थुखैनो थाखाय लांनाय जायो आरो बेबायदिनो गोबाव समनि उनाव गिबि खेबनि थाखाय दुगैनानै दिनैनि समाव एमाव हाजीआ 94 बोसोर बैसोआव जिउ गोमानाङो। मुलुगनि लेथ्रासिन सुबुङा जिउ गोमाबाय। बे समाव मोनसे सोमोनांथाव खौरां। मुलुगनि लेथ्रासिन सुबुङा दुगैनानै जिउ गोमाबाय। थांनाय 50 बोसोर सिगांनिफ्रायनो दुगैयाखैमोन बे सुबुङा, जायखौ मुलुगनिनो लेथ्रासिन सुबुं होननानै बयबो बुङो। बे सुबुङानो जादों इरान हादरनि मुङा एमाव हाजी। बैसोआ 94 बोसोर बैसोनि। गोबाव सम 50 बोसोरसो सिगांनिफ्रायनो दुगैयालासिनो थादोंमोन एमाव हाजीआ, जायनाखि गोबां सुबुंफोरजों मुलुगनिनो लेथ्रासिन सुबुं होननानैबो मुं दोनजादों। मिथिनो मोननाय बादिब्ला एमाव हाजीआ जोबोद दुगैनो गियोमोन। नाथाय दान मोनसेसो सिगां एमाव हाजीखौ गिबि खेबनि थाखाय गामियारिफोरा थुखैनो थाखाय लांनाय जायो आरो बेबायदिनो गोबाव समनि उनाव गिबि खेबनि थाखाय दुगैनानै दिनैनि समाव एमाव हाजीआ 94 बोसोर बैसोआव जिउ गोमानाङो। फोरोंगिरि मावनो गोसो जानाय बिजाथिफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। बाक्सा जिल्लानि सालबारियाव थानाय गुड शेफार्ड नेशनेल स्कुलाव गोबां फोरोंगिरिनि गोनांथि जादों। बे फरायसालियाव गाहाय फोरोंगिरिजों लोगोसे आखान्थि फोरोंगिरि आरो 7 आयदा फोरोंगिरिफोरनि गोनांथि जादों। फोरोंगिरिफोरनि मासिखौ बिजाथिफोरनि गेजेराव आनजाद लानायनि गेजेरजों थिसननानै लानाय जागोन। गाहाय फोरोंगिरि मासियाव एप्लाइ खालामनो थाखाय बिजाथिफोरा MA, MSc, BEd डिग्री लानाय, इंराजि रोंगौथि गोनां, लोगोआव 5 बोसोर गाहाय फोरोंगिरि महरै मावखांनाय रोंगौथि थानाय जानांगोन। गाहाय फोरोंगिरिनि दान बान्थाखौ 14 निफ्राय 20 रोजानि गेजेराव होनाय जागोन। बेजों लोगोसे बिगियान फोरोंगिरि, इंराजि आयदानि फोरोंगिरि, बिगियान आयदानि फोरोंगिरि, हिन्दी आयदानि फोरोंगिरि आरो सासे हस्टेल फोरोंगिरिनि गोनांथि। बेफोर आयदा फोरोंगिरिनि थाखाय गोसो गुदुं बिजाथिफोरा एप्लाइ खालामनोब्ला बिगियान फोरोंगिरिनि थाखाय बिजाथिया MSc आरो BEd डिग्री लानाय जाथारनांगोन। बेनि दान बान्थाखौ 10 निफ्राय 15 रोजानि गेजेराव होनाय जागोन। इंराजि आयदानि फोरोंगिरिनि थाखाय बिजाथिया इंराजि आयदायाव MA खालामनाय आरो BEd डिग्री लानाय जाथारनांगोन। बेनि दान बान्थाखौ 10 निफ्राय 15 रोजानि गेजेराव होनाय जागोन। बिगियान आयदानि फोरोंगिरिनि थाखाय बिजाथिया BSc, लोगोआव BEd, DLED डिग्री जाथारनांगोन। बेनि दान बान्थाखौ 9 निफ्राय 14 रोजानि गेजेराव होनाय जागोन। हिन्दी आयदानि फोरोंगिरिनि थाखाय बिजाथिया हिन्दी आयदायाव MA खालामनाय, लोगोआव BEd, DLED डिग्री गोनां जाथारनांगोन। बेनि दान बान्थाखौ 9 निफ्राय 14 रोजानि गेजेराव होनाय जागोन। हस्टेल फोरोंगिरि महरै बिजाथिया BA, BSc लानाय, लोगोआव इंराजि रोंनाय जाथारनांगोन। बेनि दान बान्थाखौ 8 निफ्राय 10 रोजानि गेजेराव होनाय जागोन। गोसो गुदुं बिजाथिफोरा थाबैनो 7086283946 नम्बराव WhatsAppनि गेजेरजों गावनि बिजाथिनि फोरमानलाइखौ हरनो हागोन। लोगोसे गोबां मिन्थिनो थाखाय 8473002079 जानबुं अनजिमायाव कल खालामनानै खौरां लाहरनो हागोन। आनजादखौ बोहैथि दाननि 30 अक्ट'बर रबिबार खालि फुंनि 10 रिंगायाव लानाय जागोन।